रन्जन बर'आ टिभि रियेलिटि श'नि इन्डियाज टेलेन्ट फाइटनि सेसन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। थांनाय 24 डिसेम्बर खालाराव उत्तराखन्डनि रुड़कीआव खुंजानाय टिभि रियेलिटि श'नि इन्डियाज टेलेन्ट फाइटनि सेसन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था आरो गल्ड मेडेल मोननो हाबोदों रन्जन बर'आ। तामुलपुर जिल्लानि तामुलपुर पुनिया गामिनि रन्जन बर'आ थांनाय 24 डिसेम्बर खालाराव उत्तराखन्डनि रुड़कीआव टिभि रियेलिटि श'नि इन्डियाज टेलेन्ट फाइटनि सेसन 5 ग्रेन्ड फाइनाल बादायलायनायाव सेथि बान्था मोननो हानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथावना। गिबियावनो तामुलपुरनि फोरोंगुरु सन्जिब दैमारिजों सोलोंदोंमोन। बेनि उनाव इन्डियान्स टेलेन्ट फाइटआव बाहायहैनो थाखाय गुवाहाटीनि रेम बेने लामाजों अडिसननि करिय'ग्राफा जागायदोंमोन। सेमि फाइनाल बकाजननि थमास बसुमतारीजों आयदाखौ लायो। बेनि उनाव जोबथा फाइनाल बादायनायाव गाव हारसिंनो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों देरहासार जानो हायो। रन्जन बर'आ फोरमायदोंदि बिथाङा इन्डियाज टेलेन्ट फाइटआव बाहायहैनो थाखाय रांनि आंखाल जानाय खौरां लानायनि गेजेरजों बारग' एमएलए सन्देह बसुमतारी, समाज सिबियारि जितेन मोसाहारि, बारग' एमसिएलए हेमन्त राभा बिथांमोना रांखावरिनि मदद हरदों। लोगोसे मिथिहोबावदों, फैगौ 2 जानुवारि 2026 खालारखालि उत्तर प्रदेशनि संजलि रंग महोत्सवनि मुगल सराइयाव जानो गोनां नेशनेल मोसानाय बादायनायाव बाहागो लाहैनो थाखाय थियारि जानानै दंसै। औ, आङो इण्डियान टेलेन्ट फाइट सिजन 5आव आङो नै थांनाय डिसेम्बर 24 तारिखआव ग्रेन्ड फाइनाल होदोंमोन। थ' ग्रेन्ड फाइनालाव आङो उइनार जाना फैनो हादों। थ' बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोन्दों आङो। बे रड़कीयाव जादों उत्तराखन्ड। बादायगिरिफोराथ' आसामनिफ्राय आं हारसिं आरो गुबुन जायगा जेरैबायदि पान्जाबनिफ्राय फैदों, दिल्लीनिफ्राय फैदों, मुम्बाइनिफ्राय फैदों, हारियानिफ्राय फैदों, पान्जाबनिफ्राय फैदों, ओरै गुबुन गुबुन हादोरनिफ्राय फैदों। बादायगिरिफोरा जोंनिया फार्स्ट अडिसन टाइमाव 1000 जादों। ओमफ्राय आरो बिदिनो बिथांमोना एसे एसे माने सायख'लांबाय थादों राउन्ड सिस्टेमाव। जोबथा बादायलायनायाव जोङो टटेल 20 दंमोन। 20निफ्रायनो केटेगरि वाइसआव माने 12 जन लाखिदों आरो 12 जन। आं गिबियाव जोंनि तामुलपुर मथंगाफुरि पार्कनि खाथि सेराव माने लादों आङो। गुरुनि नामा जोंनिया सन्जिब दैमारि, बिथांजों लादोंमोन। बेनि उनाव आरो गुबुन फोरोंगुरुनि आयदा लाबावनाय नामा? औ नंगौ, आङो गोबां टिचार माने दंमोन, जेरैबायदि मुम्बाइनिफ्राय फैनाय आरो दिल्लीनिफ्राय फैनाय आरो जोंनि गुवाहाटी आसामनिफ्राय गोबां टिचारजों माने आं माने सोलोंनो मोन्दों आरोखि। माबोरै थुलुंगा मोननानै बे आयदासिम मोनहैनो हानाय नोंथां? आङो माने फार्स्ट टाइम आजिखालि ससियेल मिडियानि जुगथ', थ' आं माने फेसबुकआव माने मोनदोंमोन बे लिंकखौ, इण्डियान टेलेन्ट फाइटखौ। थ' बिदिनो आङो बिथांमोननि नाम्बारखौ कालेक्ट खालामनानै आङो अनलाइन माने भिडिअ दैथायहरदोंमोन। बे अनलाइन दैथायहरनायाव आङो सेलेक्ट जानो हादों। एक्सुवेलि बुंनो थाङोब्लाथ' आंनि सिमाङा बिदि टिभि रियेलिटि श'फोराव माने थांनायनि आंहा सिमां दंखायोमोन, गोबां सिमां दङ। थ' आरो थांबावगोन। दा नैबेथ' फार्स्ट जागायजेनदों होननानै आङो सानदों आरो बे जागायजेननायावनो आङो दिनै उइनार जाना फैनो हानायनि थाखाय जोबोद माने मोजां मोनदों आरो गोसोखौ। जोंहा आदा, बाजै आरो बाबु सासे दं, आं दं, जों साब्रै आरो टटेल। जोंहा फादार मादार गैथ'ला, दा फादारा थांनायाथ' बोसोरबायानो जाबाय आरो मादार थांनाया बोसोरथाम जाबाय आरो। गोबां सापर्ट दङ, आदा बाजैमोननिफ्राय गोबां सापर्ट दङ। बे जोंनि बड'लेण्ड एलेकायावबो माने आं गोबां फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइज ओरै मोनबोबाय आङो आगोलाव। आरो जेरैबायदि गुवाहाटीफोरावबो आङो बिदि उइनार जाबोनो हादों आरो बिहारानो जा बा हयथ' दिल्लीयानो जा बेफोराव थांबायनानै माने उइनार जाबोनो हादों आरोखि आङो। गेदेर बादायलायनाय होनबोला बेनो इण्डियान टेलेन्ट फाइट सिजन 5आनो आरो गेदेर बादायलायनायाव। बाखि ओरैनो स्टेज माने फिसा फिसा स्टेजफोराव आङो ओरै बा हयथ' गोदोर स्टेजफोरावबो आं मोनबोदों। आङो दासान्दि। डान्सनि खामानिनो मावगासिनो दङ। जोंनिया तामुलपुराव आंहा स्कुल दङ, डान्सनि स्कुल दङ, नित्यान्जलि कलाकृष्टि केन्द्र। बेवहाय फोरोंगिरि हिसाबै खामानि मावगासिनो आरो आं फोरोङो सुक्रुबार आरो सनिबाराव साननै फोरोङो आरो टाइमिंआ 3था, मोनानि 3थानिफ्राय 5थासिम आरो 2 घन्टा फोरोङो। बेफोरावथ' जोबोद गोसो गुदुं आंनिया। आं खालामबोबायबो, आंनि गावनिनो आंहा माने प्रडाक्सन दङ, एसआरबि प्रडाक्सन। बे एसआरबि प्रडाक्सनाव आङो गोबां मिउजिक भिडिअ आङो बानायबोबाय आरो गुबुनफोराबो बेफोरबायदि लिङो। हारसा बिथांमोननि नामखौ खोन्थानोसै आङो, जे जोंनि तामुलपुरनिनो सुन्दि बसुमतारी, बिथांनिफ्रायबो जोबोद मदद मोनदों। आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसेयैनो हेमन्त राभा सार बिथांखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे जेतेन मोसाहारि सारखौबो, समाज सिबियारि बिथाङा, थ' बिथांखौबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोर जोबोर साबायखर बावहरबाय बिथांमोना आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। आरो नाम लाबावनांगोन, मेन बिथांमोनानो होनजायो, मानो होनब्ला बिथांमोना जुदि आंखौ फोरोङामोनब्ला आं दिनै मोसानानै दिन्थिनो हानाय नङामोन। थ' बिथांमोननि नामानो जाबाय जोंना बकाजाननि, फार्स्ट आं माबानिखौनो बुंग्रोनोसै, अडिसननिखौ। थ' अडिसन जेब्लानोखि होदोंमोन आङो, थ' अडिसनाव जोंना रेम' बनेला सारा आंखौ अडिसनाव देरहासार जाना थांनायाव माने मदद होदों करिय'ग्राफि खालामनानै। आरो सेमि फाइनालाव बकाजाननि थमास बसुमतारी बिथाङा सेमि फाइनालाव आंखौ देरहासार खालामनानै दैथायहरनो हादों। ओमफ्राय ग्रेन्ड फाइनालाव आं गावगायनो खालामनायसै। थ' जियानो जाया, जेखियानो जा, माने बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबां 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 साबायखर बावहरबाय।